लोगोफोर साफ्रोमखौबो आंनि आईबी एक्सप्लोर इउट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जों मोनसे जायगायाव थांगोन। बे जायगाखौ जों नायनो थांगोन। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि आईबी एक्सप्लोर इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना हो। बिदिनो गोदान गोदान भिडिअफोर नुनो मोनबाय थागोन। गोदान गोदान जायगा एक्सप्लोर खालामनाय नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन। Halo Gumoy. Hai. मा खबर Gumoy? मोजां। दा बोरै सोलिदों? एकदम मोजां। मोजां सोलिदों ना? मा आइटेम मोनो Gumoy बेयाव? बेयाव माने बार्थडे केक। औ। माने बार्थडे केकल' नङा, जिखुनु एनिभार्सारि केक बायदिसिना माने केक मोनो जिखुनु अकेजननि। आरो बेजों लोगोसे माने बेवहाय बेकारि माने बिस्कुट दङ। बेनि उनाव माने पिज्जा, बार्गार, लकेल पिठा आरो साह माने भेराइटिस आइटेम। माने स्पेसियेल साह थागोन। साह दङ माने कफि, ग्रीन टि, तन्दुरि चाय, मैंगो चाय, मसला चाय, अल एभ्रिथिं बेवहाय मोनगोन। माने खम बेसेनावनो नोंथांमोना बेवहाय मोनगोन। हाय हेलौ। बेथ' गरेस्वर नङा होमबा? बाक्सा डिस्ट्रिक्ट गरेस्वरनि सिङाव। नै बिथांखौ बयबो सिनायखागौ जानांगौ। बिथाङा आंनि गुमै आरो बिथाङा मोनसे समनि जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि। लोगोसे बिथाङा गभार्नमेन्ट जबबो मावो। गुमैना मा डिपार्टमेन्टलाय? रेलवे डिपार्टमेन्ट। नै बिथाङा गभार्नमेन्ट जब मावनानैबो बिदि जना थायाखै। जब मावोबाबो आं मोनसे बाथ्रा थारमाने आङो मानसिनो जब होनो लुबैयो। दा जोङो नैयावहाय आं माने दखान खुलिदों। बेवहाय माने 8 जन मानसि 7-8 मानसिया बेवहाय माने खामानि मावगासिनो इनक्लुडिं मी। आरो जेराव सेलारिया माने 10,000 निफ्राय 15,000 बे जायगायाव थानानैनो आं माने गोदोनिफ्राय बे आरो जे माने मानसिफोरखौ संस्थापन होनांगौ। आं माने बेयाव बे माने टारगेटजों माने बे माने केक एन्ड बेकारि भबिष्यत माने गिदिर आङो बिस्कुट फेक्टरि बानायनायनि टारगेट लादों। बेवहाय जितु आरो जितु केक बनायो माने बिराद मोजां केक बनायो। बार्थडे केक भेराइटिस माने फेन्सि माने जेरैबायदि माने डिजाइननि नांगौ। आरो जों मोनसे टारगेट खालामदों जुदि सोरबाफोर जुदि केक बानायनाय सोलोंनो गोसो दङब्ला जोंनियाव फैनो हागोन। एकदम माने इजि खम फैसायावनो माने जोङो 1000 निफ्राय एबभ माने जोङो फिस लानानै जोङो माने केक सानसेयावनो जोङो माने फोरोंनानै हरगोन। आदसा दे लोगोफोर गरेस्वरनि सिङाव थानाय गरेस्वर ओनसोलनि सिङाव थानाय जेसां इयुथफोर दङ जायफोर सोलोंनो गोसो केक बानायनो सिख्लाफोर हाबा जानायफ्राबो हागोन। नै जोंहा गुमै बिथाङा बुंखाबाय दा सेलारिनि थाखाय जेबो सिन्था खालामनो गोनां गैया। जेब्ला खामानि रोङो गावनो जों दखान होनो हागोन नङा गावनो गोजोननाय थाबाय। नै दाथ' साख्रि बाख्रि मा नागिरबाय थानो नङा होमबा? माने गाव मोनसे स्किल जुदि थायोब्ला बेजोंनो नों सोलोंना जानो हायो। गोजोननाय थाबाय गुमै। ओरैनो नोंथांनि टार्न अभारखौ जों मिथिनो हागोन नामा? दाथ' स्टार्टिं टार्न अभाराथ' आङो लकडाउननि गेजेराव सोलिदों नालाय माने दा आं बेखौ माने डिटेल्स माने बेखौ बुंथ'नो हाया। इयारलि जों जुदि माने 1 इयार जायोबा जों खालामगोन आरो टार्न अभारा गोजोननाय थाबाय। निस्सय थागोन। नै जों आं दायो बिथांनि दखाननि आइटेमफोरखौ देखायगोन। Mana pun enggak, manusia ni, baik ni, berbaik kan ini baik kamu kan? Ayam tu.